बड़े बर्तन 100 টাকা 100 টাকা बड़े बड़े बर्तन 100 টাকা 100 টাকাनि बे जिनिसा 100 टाका खुलुमबाय लोगोफोर दिनैनि फिसा ब्लगखौ रिभिडिअसो लाबोनाय जादों दाखालि मास मोनथामसोनि सिगां आङो सासे गथ' फोरोंदोंमोन नालाय ओमफ्राय बे गथ'निनो दिनैहाय स्कुल ड्रेस बायनांगौ दं लोगोसे एडमिशनाबोथ' जाखाबाय जानाया ओमफ्राय दाखालि ड्रेस बायना हैनांगौ रनिकाटा बाजाराव थांगासिनो दङ थ' दिनैहाय फरायनायनि बारै माखासे बाथ्राखौ सोंहैनि बे गथ'नावहाय नङा होमबा थ' जों बिदिब्ला थांनानै दखनायाखौ स्कुल ड्रेसखौ बायनानैबो हैनोसै एसे गोबाव जाबायना थाङिया खबर लानायबो जायाखै ओरैनो फनावल' खबर लाबाय थानाय जादों थांनानै जों रायलायथाराखै बे साननैसोआ ओमफ्राय ओरैनोलाय थांनाय मास बा बेनि सिगां मासफोरावलाय लाइमुथियाव फ्राय थांनाय जादों न'आवथ' थिगानो दंमोन बै समाव दा मा हालादाव दं मा अबस्था दं सनिया आयंनावहाय जों दान्दिसे रायलायहैनि मा ओंख्रिजों मोनजाखो मामि मैथाजों मामोन मामि बारा दिखाबा थाङा मैथा ओमफ्राय ना मा नोंथ' थांनांसिगोन हस्टेलाव मा मामि माबे आयौ हाबाब आयौ नोंना आस्थामा मा एफा गिदिर बियो स्टिल थारमाने बियो लाजिदों नामा मामि आब' सनियानो दखना बायना हैनोसै मामि नों देरबावना एसे देरबावबासो एबारावहाय स्कुल ड्रेसा नोंना दखना जाखागोन मा जायो नोंनिया आरो गुबुन मिडियामाव फरायनाय ना सुवा मोजां बासिना जालै मामि नाया गोथाव जादों ओंख्रिया हा मैथा आरो ना ओरैबायदि जानो मोजां मोनो बियो आरो ओमफ्राय नारजिजों अमा ना ओरैबायदि गोथाव मोनो बिब' सनियाखौ नायनो थांफानोमोन मानसिया खिन्थु दा लांफानो हानाय नंला बियो बिमाजों थांफासिगोन मोनसे जायगायाव बिनि गावनिबो ड्रेस मोनसे लायनांगौ स्कुलनि बा माबा मोनसे फिसा फिसौ ना बिदिनो खाथा कलम बायदि रोखोम मा लायनो थांनो नागिरदों थ' बिब'खौ नायनो गोसो खिन्थु सेकेन्ड टाइम र' मालाबा खोन्थानायसै बिखौबो थ' जों सनियाखौ लोगो लानो थांग्रोनोसै रनिकाटा बाजार दिनै दखना नायनो गथ'नि स्कुल ड्रेस खुदियाफोरनि दखना मा जानोमोन सनिया मलाई मिस्टि जायोनो मलाई मिस्टि ओमफ्राय मा जागोन हा दे ओरै मोखां जा मोखां जालाय खनसे थारमाने बिनि ड्रेस बायना होफैदों दिनैहाय लाजिनानै ओंखारलांबाय हनै ओमफ्राय दा दखना गांसेल' बायना होनो हाबाय सेकेन्ड टाइम 23 तारिखसोहालागै होफैगोन गांसेबाव गस्लायाबो गांफाखौनो होफैनो हाबाय 23 तारिखआवसो होफैनोसै कय टाकानि नै कय टाका 100 টাকা बड़े बड़े बर्तन 100 टाका 100 टाकानि बे जिनिसा 100 टाका 100 रुपिस 100 टाका बड़े बड़े बर्तन 100 टाका गोबाथार नै 100 टाका रनिकाटा बाजाराव मोनलाबायो बिदिखौ 100 टाकानि बर' बर्तन 100 टाकानो